खुलुमबाय। स्टुडियाव दं आङो राकेश रामसियारि। बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर आरो गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंगौ, आसामबासिनि थाखाय बे जोबोदनो गोजोनथाव खौरां। बावैसो सिगाङाव थामहिनबा 2021 इं मायथाइयाव बिसायख'थि समाव बिथांमोना प्रमिस होनाय बायदि 1 लाख जब होगोन, बे थांखिजोंनो आसामाव हिमन्त बिश्व शर्मानि सोरखार दैदेननाय, बे दैदेननायाव बे लेखायै बिथांमोना 1 लाख साख्रिखौ बिथांमोना थिसनथाइ होबाय। आरोबाव फिन मोनसे आसामबासिनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों हिमन्त सरकारा। नंगौ, बे समाव मोनसे गिदिर आरो मोनसे मोजां खौरां रायजो राजाफोरनि थाखाय, गोबां लाइमोनफोरनि थाखाय बे मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। हिमन्त सरकारनि समाव आरोबाव गिदिर थांखि, थाबैनो 22,000 साख्रिनि थिसनथाइ, बे थिसनथाइखौ होगोन होननानै बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायदों। नंगौ, मैया ब्रैथि आरो थामथि आरो ब्रैथि ग्रेडनि जे एपइन्टमेन्ट होनाय, 514 जन एपइन्टमेन्ट होदोंमोन आरो बे एपइन्टमेन्ट होनाया साक्सेसफुलि 1 लाख जाफुंसारबाय। आरो बे लेखायै बिथाङा टुइट खालामना बुंदों, "Shortly we will advertise another 22 vacancies, taking the total government job created to 1.9 lakh." माने बेवहाय रोखायै बुंदों बिथाङा टुइट, थाबैनो 22 लाख जब भेकेन्सि बिथाङा दिहुनबावगोन होननानै बे समाव आसामबासि रायजोनि थाखाय बिथाङा टुइट खालामनानै बे समाव बुंदों। थारैनो बेयो थारैनो आसामबासिनि थाखाय बे जोबोदनो गोजोनथाव खौरां। आरो बे खौराङा साफ्रोमबो जाय बिथांमोना जब मोनाखै, जाय बिथांमोना साख्रि नायगिरबाय दं, बिथांमोना बे समाव थियारि था आरो थियारि थानानै नोंथाङा साखा फारा खालामनानै नोंथाङा बे ओंखारनो गोनां जे 22,000, 22,000, बै 22,000 जब भेकेन्सियाव नोंथांमोनाबो बे खाबुखौ लानो हागोन। आरो हिमन्त बिश्व शर्मानि बे मोनसे गिदिर थांखि, थांनाय 2022, 21, 2021 इं मायथाइयाव दे फोसावनाय, थामहिनबा बै समाव बिसायख'थि जानाय समाव बिथांमोना फोसावदोंमोन जे आसामाव 1 लाख साख्रि थिसनथाइ होगोन, पावाराव फैयोब्ला होगोन होननानै बिथांमोना फोरमायदोंमोन। आरो बे लेखायै बिथांमोना 1 लाख जबखौ, 1 लाख साख्रिनि थिसनथाइखौ आसामनि लाइमोनफोरनो बिथांमोना होबाय। आरो बे लेखायै फिन आरोबाव बिथांमोना 22,000 साख्रि थिसनबावगोन होननानै बिथांमोना बुंदों। आरो बे लेखायैनो बिथाङा टुइट खालामना बुंदों जे 22,000 थाबैनो बिथाङा साख्रि थिसनथाइ होबावगोन होननानै बे समाव रोखायै फोरमायदों। थारैनो मोनसे बाथ्राखौ जों रायखांनांगोन, नाथाय बिटिसिनि बेलायाव बे बिथिङाव बेसेबां दावखोना दङ, बे समाव उननि समफोरावसो मोनथिगोन। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बे मोनसे गोजोनथाव खौरांखौ, आसामबासिनि थाखाय गोजोनथाव खौरांखौ बे समाव लाबोबाय।